आलुआनि बासिगासिनो सुगासिनो नै ओंखारना दङ लोगोफोर हायाव थांनो ओंखायनो हालागासिनो एकदमबारे हागासिनो गाराखै अखायानो हालागासिनो लोगोफोर नायलांबाय था जों हायाव थांनायखौ लोगोफोर नै लोगोफोर अखा हागासिनो हायाव थांनो ओंखारनाया लोगोफोर नै अखा हागासिनो तामिलनाडुआव हरावबो हागासिनो अखाया नै हाथायाव थांनो ओंखारबाय हागासिनो अखाया सिजालांसिनोसो खोमादां लोगोफोर हागासिनो अखाया नै हागासिनो दासान्दि तामिलनाडुआव लोगोफोर अखाया संनाय अरदाब गोजा एथिंजा नै लोगोफोर नारेंखलनि दालायजों सङो नारेंखल गांखंजों लोगोफोर नै ओंखाम संग्रा अरदाबफ्रा नै कम्पानिनि तामिलनाडुनि दाउ फार्मनि अरदाबफ्रा नै ओंखाम संग्रा अरदाबफ्रा लोगोफोर नै नारेंखलनि गांखंफ्रा लोगोफोर बेजोंनो अर लगायो लोगोफोर ओंखाम सङो नै बेफोरनो तामिलनाडु फार्मनि ओंखाम संग्रा रुमफ्रा लोगोफोर नै बे अरदाबा माबानिसो लोगोफोर नारेंखलनि हाथफ्ला लोगोफोर नारेंखल हाथफ्लाजों लिरो बेखौ असे हा नङा नारेंखलनि हाथफ्ला लोगोफोर अखायाबो हालागासिनो हाथफ्लाजों लिरो एसे दै होनानै आरो लोगोफोर एसे दै होनानै लिरो आरो नै सोरबा मोनखांबायानो ओंखामफ्रा जोंना आरो दासो उखुन्दै खुगासिनो ओइनो ओंखारगासिनो हायाव थांग्राया साब्रैसो थांगोन हाथायाव अखा हालागासिनो गारि लिंहरबाय अखा हागासिनो लोगोफोर खाथा लादों आवगायबाय लासै लोगोफोर अखा हालागासिनो लोगोफोर संबाय अरदाबा बेनो लोगोफोर नै अर जलायबाय लोगोआ संसिगोन बेयावनो ओंखामा देन्जार खाथ्रा अरदाबा नै गाबजिगोन नामा लोगोफोर हाय नर हाय जोंहा थांनोसै लोगोफोर दै फैदो थांनोसै नै सासेना मोनखांबायानो ओंखामा देन्जार खाथ्रा अरदाबफ्रा नायनो नै नारेंखल गांखं गोजा नै लोगोफोर मोजां नायलाय नै नारेंखल गांखं गोजा बे अरदाबा नै बे आरो सङाखैनो लोगोफोर बेनो बावनो हागौ दे खनसे बुह थाबायनोसैब्रा ओइ बैनो थाबायनोसै फैद' थाबाय थांनोसै फैद' नांगौ माबा बासजों फैगोन फैनाय समाव नै गोजाननि माबाया नै लोगोफोर गोजाननि माबा गोजाननि गुदामा नै लोगोफोर नायनो हागोन नै अखा हाबाय थाबायना नै गोजाननि माबाया बुथुफोरा लोगोफोर थांनोसै लोगोफोर अखा हालागासिनो बिराद तामान हादों अखाया फाइनालि मोनफैबाय जोङो नै माबायाव सगाव हाथाय सगाव नै मोनफैबाय हाथाय जायाखै दिनै नै सगाव मोनफैबाय नै मैगङा मोनफैबाय सगाव नै फानग्राया बेनो नै लोगोफोर बेनो नै सुगासिनो लोगोफोर नै दखानाव दखानाव हाथाय नङा हाथाय गैया लोगोफोर आलु सेरसेआव दिनै 40 थाखा जादों लोगोफोर नै बासगारि लोगो मोनगोन जोङो नै बानलुफ्रा नै बिलाथियाबो 25 थाखा जाबाय केजि आलुआबो 40 थाखा केजि जाबाय लोगोफोर मा बायना जानो लोगोफोर दाम जाजोब्बाय नारेंखल फानो नै जिरायजों नारेंखल फानो लोगोफोर नै तामिलनाडुआव बेफोरनि मैगंफ्रा हाथाय जायाखै लोगोफोर दिनै सगावसो बायफैदों सगाव बायफैदों सगाव माथाखौबो लाफानांगौब्रा जोंना लोगोआ नै हाबैबाय लोगोआ नै बेनो माबाया मेन हावाया थांग्रा लामाया कुइपालाम थांग्राया बेनो लामायानो ओरै थ्रु थाङो ओरैजा कुइम्बेटर मोनहैगोन ओरैजा पलासि मोनहैगोन कुइम्बेटर मोनहैगोन ओरैजा